नै लोगोफोर उदालगुरि टाउना माबायदि आरोना नै नायला बरिया जाबाय आरोना गरल दखान दङ बिल्डिं बानायगासिनो आरोना लोगोफोर नैबे उदालगुरियाव नै बेयाव मोनसे मार्केट आरो बहुद गोजौ नै साल मेगा मोनसेबो बिल्डिं बानाया हांदों उदालगुरि टाउन बियो लोगोफोर गारि गोजा नै लामायाव लोगोफोर गारिल' नुयो आरोना नै लामाखौ एसे नामा लामायाव मोनो गर्ल्स स्कुल बड'लेण्ड बास जोंनि माजबाराव थांगोन बियो लोगोफोर लागासिनो लोगोफोर फाइनालि बहा मोनफैगोन नै सासेया बाइकआव गाखोदों आरोना नै नुदों बिराद हारामिखा मोनसे नै बरिया आरोना एसेबो नै नायलांबाय था आरोना जोंनिखौ दैयाबो देरदों गोगोमैनो फाइनालि बरिया भैरबखुन्द हाजो आरोना नै सिनारिफोरखौ बिराद गाजा नुदों नुवाखै हासि बिबार नै हासि बिबारनि फुरा बरिया सिङाव दंमोन लामाया नै प्लेन जायगा हाग्रा गोजाखा जों दंफां गायनायखौ नायहैगोन आरोना लोगोफोर